खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 28 सेप्तेम्बर 2020 समबार फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिटिसिनि बिसायख'थिनि सिगांनो बिटिआर हालामनिफ्राय बर' नङै गामिफोरखौ दानख'नो थाखाय दाबि खालामदों कच राजबंशी छात्रा सन्मिलन आफादा। लोगोसे ससियेल मिडियायाव एमपि बिश्वजित दैमारी बिथाङा बिबुंथि फोसावनायनि थाखाय बिबुंथि फोसावनायनि हेंथायै खाम्फा बरगयारी बिथाङा रोखा खेंफोरथि होदों। गुबुन फारसेथिं बिटिआर गोरोबथानि 3 नम्बर दफानि 1 आरो 2 नम्बरखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकारा दानानै होनाय कमिसनखौ रायजो बेंगिरि जगदीश मुखीनि आखायाव गनायथि होनाय जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङा जाबाय महाराष्ट्रआव 24 घन्टानि गेजेरावनो 24 घन्टायावनो 2 कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरा थैनांगौ जाबाय। सासेया फासि नांनानै थैदों आरो सासेया बारजुमनानै थैदों। सासेया पुनेनि कभिड फेसिलिटियाव थैदों आरो सासेया गभर्नमेन्ट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थैदों। गुबुन खौराङा जाबाय आसामनि सासे 22 बोसोरनि आरि बराया कानाडा हादोराव हाजोनि रुगुंनिफ्राय बारजुमनायाव थैनांगौ जाबाय। आरि बराया थमास इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दंमोन। कानाडानि थमास इउनिभार्सिटियाव बिथाङा फरायगासिनो दंमोन। मानसिया नैबेनोमोन, मानसिया गुवाहाटीनिमोन। बिथाङा मार्शल आर्ट्स आरो बडि बिल्डिंबो खालामोमोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गरैमारि आरो सपनगाव होननाय गामिनि गेजेराव एसएसबि हानजाया 7.63 mm पिस्तल, गोथां गुलि, थरनै ग्रेनेड बमा आरो 2 मेगजिन बोखांनानै मोननाय जादों। बे मेगजिनफोरा बे पिस्तलफोरा सोरनि बेखौ दासिमबो फोरमायनाय जायाखै। गुबुन खौराङा जाबाय नब कुमार सरनियाया 25 सेप्तेम्बरा ब्लेक डे एबा गोसोम सान होननानै बुंदों। गावसोरनि थाखाय गोसोम सान, जोंनि थाखाय गोसोम सान नङा, जोंनि थाखाय सोरांनि सान नङा होमबा लोगोफोर? बिथांमोना बुंदों गोसोम सान होननानै, बेखौ आं बुङाखै, नब कुमार सरनियासो बुंदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङा जाबाय आमसु, बिपिएफ आरो माखासे सुबुंफोरा बिसायख'थिखौ कर'ना भाइरासनि प्रट'कलखौ मानिनानै जानो गोनां बिसायख'थिखौ थाबैनो खुंनो थाखाय दाबि खालामदों। नाथाय मा जायो नायनोसै, जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थिया जायाबो जानो हागौ। लोगोसे जोंनि बे हादोराव दिनै 82,117 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो गासै 1039 जन सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासजों थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला गाहायाव गोजा नुजानानै दङ, बै गोजा नुजानायखौ सेरनानै होबानो जाबाय, अब्लानो साबस्क्राइब जागोन। आरो लोगोसे साइडआव बेलबो दं, बै बेल बटनखौ सेरबानो जाबाय, अब्लासो नोंथांमोना आंनि सानफ्रामबो गोदान भिडिअखौ नुहैबाय थागोन। बाय बाय।